हाग्रामायाथ' जाम्बासो बियो एखेबारे महामुर्ख हाग्रामाया प्रमोद बराय जेनेका কথা দিছে এইটোতো কৰিবই পৰা নাই আৰু সি কৰা মানুহ নহয় বিপেপে গঠন কৰিব বিপেপে सरकार गठन करिब एतु फाइनाल गिबि गिबियाव गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आं खुलुम हरग्रोनाय जाबाय लोगोसे स्पेशली गासैबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोननि सिमांनिफ्राय मोनसे सोंथि जोंहा बीटीसी नि दानि सीईएम मानगोनां प्रमोद बर' बिथांनि बानायनाय सुइजारलेन्डआव नोंथांमोना साबैसेया थांनानै नायहैनो हाखो अर्थात मानगोनां प्रमोद बर' बिथांनि बानायनाय सुइजारलेन्डआ बेसेबां समायना नोंथांमोना दिनैनि समाव नुफेरगोना नुफेराखै নহয় सरकारखনৰ नाम बीटीसी एरियाটোৰ नाम बीटीआर আপোনালোকে চুক্তিটো পঢ়ি গলে কোকৰাঝাৰত যি सरकारখনৰ নাম बीटीसी থাকিব কিন্তু बीटी एडी বুলি যেটো আছিল সেইটোৰ জায়গাত बीटीआर হ'ব গতিকে সদায় আপুনি এৰিয়াটোৰ নাম बीटीआर কব सरकारখনক बीटीसी কব সেইটোৱে চুক্তিত আছে हाग्रामायाथ' जाम्बासो बियो एखेबारे महामुर्ख हाग्रामाया बिथांनि इन्टेलेक्चुअल टप मोस्ट बीपीएफ इन्टेलेक्चुअल दङब्ला नोंथांमोननि चेनेलाव बेखौ डिबेट खालामनो थाखाय आं दिनै खावलायदों नोंथांमोना दिनै लोगो मोनोबा बावैसोनो नोंथांमोननि चेनेलाव डिबेट खालामनो थाखाय बे बेलायावहाय आं बिथांमोनखौ चेलेन्ज खालामबाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ सासे जाम्बा होननानै बुंदों बिथाङा दिनै स्पेशली बे भिडिअनि गेजेरजों आङो बीटीसी नि दानि ईएम मानगोनां रनजित बसुमतारी बिथांनिसिम फिननाय हरनो नागिरदों आरो बिथाङा मीडियानि सिगाङाव ओपन चेलेन्ज लाखिदों जे नि मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बीपीएफ पार्टियाव मोस्ट टेलेन्टेड सोरबाफोर जुदि दंबा ओपन डिबेट खालामनो थाखाय बिथाङा ओपन चेलेन्ज लानायखौबो जों नुनो मोनदों दिनै स्पेशली जाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 2003 मायथाइयाव बीटीसी एकर्डनि गेजेरजों जोंनि बीटीसी आव बीटीडी एरियाखौ लानानै पलिटिकेलनि रुलिं गभर्नमेन्ट रुलिं सिस्टेमखौ लाबोजेननानै जोंनि बे बीटीसी खौ 17 इयार्स पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों सालायबोबाय आरो मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बीटीसी खौ पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों सालायबोनायाव गोबां डेभेलपमेन्ट खालामनानै लानोबो हादों आरो आउट अफ बीटीसी आव थानाय जेसेबांखिनि जोंनि माखासे बर' फिसाफोर दं बैफोर माखासे एरियाफोरावबो थोजासे डेभेलपमेन्ट खालामनो हायाखैब्लाबो एसे एनै डेभेलपमेन्टखौ जों बे मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांनि दैदेननायनि समावनो जोङो खालामनानै लानो हादोंमोन दा फार्स्ट अफ अल दिनैनि बे सरकार अर्थात मानगोनां प्रमोद बर' बिथांमोननि दैदेननाय गभर्नमेन्ट मानगोनां ईएम रनजित बसुमतारी बिथांमोननि दैदेननायनि गभर्नमेन्टनि बाथ्राखौ जों जुदि बुंनो थाङोब्ला बिथांमोना खुगायावल' बुङो किन्तु बिथांमोना प्रेक्टिकली गैया दिनै मानगोनां ईएम रनजित बसुमतारी बिथाङा मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ सासे जाम्बा होननानै बुंदों दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बानायनानै दोनखानाय बा गायनानै दोनखानाय दंफां सिङाव जिरायनानैसो मानगोनां ईएम रनजित बसुमतारी नोंथाङा बेखिनि बाथ्राखौ बुंनो थाखाय सुजुग आरो सुबिदा मोनदों दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बेखिनि खामानिखौ बेखिनि दंफांफोरखौ गायनानै दोनामोनब्ला बे दंफां सिंनि साया सिङाव जिरायनानै बेफोरबायदि बाथ्रा बुंनो हानाय नोङो सुबिदा मोननाय नङामोन मिथिबाय दिनै मानगोनां प्रमोद बर' मानगोनां ईएम रनजित बसुमतारी आरो मानगोनां डिपुटि सीएम गोविन्द बसुमतारी बिथांमोननि दैदेननाय गभर्नमेन्टखौ जोङो गासैबो बिथिंखौ लानानै बाथ्रा बुंनो थाङोब्ला बिथांमोना खुगाजोंल' गोबां खामानिफोरखौ मावनानै होबाय रायजो राजाफोरनि सिगाङाव नाथाय बिथांमोना प्रेक्टिकली गैया बे कलम लिरनायनि पावारजों बिथांमोना जेबो गैया आरो बिथांमोना गावसोरनि बे दैदेननाय गभर्नमेन्टनि समाव गभर्नमेन्ट पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जाखिनि पावारखौ मोननो हादों बे पावारखौ बिथांमोना बाहायनो हायाखै बाहायनो गोहो गैया बिथांमोना बेखायनो खुगाजोंल' जों रायजो राजाफोरखौ माने फुस्लायनो बिथांमोना फैबाय थायो आरो नाजाबाय थायो बिथांमोना मालाबाबो गावसोरनि पावारखौ बे पेन लिरनायनि गेजेरजों राइटिंनि गेजेरजों बिथांमोना दिनैसिमबो बाहायनो हायाखै आरो बाहायनो जुदि थाङोब्ला बाहायनो थाखाय जुदि सानोब्ला बिथांमोना बै बहाबा गुबुननि नखरावसो पारमिशन साजेसन लाग्रोनो गोनां जानानै फैयो जायनि थाखाय दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा मानगोनां ईएम रनजित बसुमतारी बिथांमोननि मानगोनां डिपुटि सीएम गोविन्द बसुमतारी बिथांमोननि मानगोनां बीटीसी नि सीएम प्रमोद बर' बिथांमोननि गासैबो आबुं सावगारि आबुं
पलिटिकेलि आखुफोरखौ जों नुजोब्बाय दिनै जों मोनसे समाव बिथांमोननि आबुं सावगारिखौ नुवाखैमोन मोजांनि बाथ्रा बिथांमोना पलिटिकेल सिस्टेमाव फैदों आरो बिथांमोननि आबुं सावगारिखौ जोङो दिनै नुनो मोनबाय आरो फैबाय थानाय समाव रावबो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ पलिटिकेल सिस्टेमाव सापर्ट होनाय नंला बिथांमोनखौ रेसपेक्ट खालामगोन मानोना बिथांमोना मोनसे समाव जोंनि हारिनि थाखाय संग्राम खालामबोनाय साफा साफा लिडार बे सिस्टेमाव बिथांमोनखौ जों जेब्लायबो सनमान होलांगोन नाथाय पलिटिकेल सिस्टेमाव मानगोनां प्रमद बर' बिथां मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथां आरो मानगोनां रनजित बसुमतारी बिथांमोनखौ जों मालाबाबो सापर्ट खालामला लोगोसे बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा सापर्ट खालामला मिथिबाय मानगोनां हाग्रामा महिलारि साराना नोंसोर बायदि खुगाजों स्लेप स्लेप सेलेफा थगायनाय लेक्सारखौ मारिनानै जों रायजो राजाफोरखौ थगाया मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जाय खामानिखौ मावनो हागोन आरो जाय खामानिखौ मावनांगौ आरो जाय खामानिया मावथावना बै खामानिखौ मावगोन बायदिब्लासो मावनानै होथारगोन बायदिब्लासो बिथाङा डाइरेक्ट खुगा सिनायनाय रायजो राजाफोरनो खोथा होखायो आरो जेरैबायदि खोथा होयो जेरैबायदि बाथ्रा लाखियो बे थांनाय 17 इयार्सनि गेजेराव मानगोनां हाग्रामा महिलारि सारा मावबोजोबनानै होदो जायनि बेलायाव जों गोबां बिथांनि दैदेननाय सरकारनि समाव डेभेलपमेन्टखौ लाबोनो हादों दिनै लाजिनांगौ लेखा गोरों लिडारफोरा मानो लाजिनांगौ मिथिगौना आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारा मा बुंदों मिथिगौना बिटिआर गभर्नमेन्ट नङानो बिटिसि गभर्नमेन्टसो नाथाय माखासे लेखा गोरोंफोरखौ जोङो नुनो मोनो बहाबा पस्टकार्डआव बहाबा लेखा बिलाइयाव लिरनायखौ जों नुनो मोनो बिटिआर गभर्नमेन्ट होननानै डाइरेक्ट थोंजोङै बुंखाबाय माथो आसाम स्टेटनि सीएम मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारा जे गभर्नमेन्टआ बिटिसिआनो नाथाय एरियायासो बिटिआर बुंनो थाङोब्ला बिटिएडि खौ सोलायनानै बिटिआर माने बाउन्डारनि मुङा जोंना बिटिएडि मोन नालाय बे बाउन्डारनि मुं बिटिएडि खौ सोलायनानै बिटिआर खालामनानै लाना फैनाय जादों रायजो राजा नोंथांमोन दिनै जाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ जाम्बा होननानै बुंदों बिथाङा पेननि लिरनायनि गोहोजों बिटिसि एकर्डखौ खालामनानै लाना फैनाय जादोंमोन आरो बिटिसि एकर्ड खालामखांनायनि उनावहाय बिथाङा पेननि पावारजोंनो गोबां खामानि मावदोंमोन पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों नाथाय नोंथांमोना एसेबां गोरोंमोनब्ला एसेबां नलेजेबल जुदि पार्सनमोनब्ला दिनै थांनाय 2027 जानुवारिनि जा बिटिआर पिस एकर्ड बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों नोंथांमोना मा खालामनानै मा लिरनानै लाना फैखो लोगोसे दिनै नोंथांमोना एसेबां गोरोंमोनब्ला एसेबां माहारियारि सेन्टिमेन्टेल साफा साफा दैदेनगिरि मोनब्ला दिनै मानि थाखाय मा जाहोनाव मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय केसफोरा बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों जोबस्रांदिया दिनै बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों जोबथेसालियाव थानांनाय मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिबि ब्रादार्समोना दिनैसिमबो दङ बैसोर मानो उदां जानो हादिया आरो बे बाथ्राखौ दसे दोनथ'दो बिटिआर एकर्डनि सासे सिगनेटरि खालामबाय मानगोनां रन्जन दैमारि सारखौबो आरोबाव सिगनेचार होखांनायनि उनाव बिखौ जोबथेसालियाव दोनबाय बेनि उनावहाय बिथांमोना गभर्नमेन्टखौ दाबाय गभर्नमेन्ट दाखांनायनि उनावहाय जाय एनडिबि ब्रादार्समोनखौनो बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों उदां अखोराङाव उदां फोथाराव लाना फैनाय जादोंमोन बैसोरनि मोननांगौ मोनथायनि थाखाय मुंख्लं नखरफोरा मोननांगौ मोनथायफोरखौनो बिसोरो दिनैसिमबो होजोबनो हादिया आरो बे मोनथायफोरखौ होनो थांनायाव बिथांमोना मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौनो पलिटिकेलि इउज खालामदों पलिटिकेलि गेम प्लेसो खालामबोदों लाजियाखसै आरो बे बाथ्राखौ स्पेसियली बांसिनै लाजिनांगौ बिटिसिनि दानि डिपुटि सिइएम मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथां इएम मानगोनां रनजित बसुमतारी बिथांमोना मानो थाखाय मिथिगौना मानोना बिथांमोन सानैया एनडिएफबिनिनो मैखोम साफा साफा गोख्रों दैदेनगिरिमोन आरो बिथांमोना गावसोरनि बै बिदा फंबाय जाय बिदा फंबाय मोनानोखि गावसोरजों थाफानानै हाग्रायाव आखायाव आइजें लानानै हारिनि थाखाय नांबोदोंमोन दिनै बिथांमोना पलिटिकेल सिस्टेमाव फैनानै साफा साफा पलिटिकेल लिडार जाखांनायनि उनावहाय गावसोरजोंनो थाफानाय गावसोरजोंनो लाफानानै हारिनि थाखाय आखायाव आइजें लानानै नांबोनाय बै जोहोलाव जोहोलावजोफोरखौ दिनै बिथांमोना सिनायला दिनै मानि थाखाय बेफोरबायदि नुथायखौ जों नुनो मोनखो मानि थाखाय मा जाहोनाव दिनै खावसेखौ सापर्ट खालामदों खावसेखौ सापर्ट खालामाखै दिनै खावसेया मोनगबाय दिनै खावसेया आद्रा जानानै थाबाय बे मा पलिटिकेल गेम जाखो लाजियाखसै आरो बेफोरबायदि नुथायखौ जों नुनामोन
आरो जेरावनोखि नोंथांमोनानो दिनै गभर्नमेन्ट बडियाव जिरायनानै जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ बैफोर नोंथांमोननि माखासे गुबै गुबै मावनो गोनां खामानिफोरखौ नोंथांमोना मावनो गारै मावनो नाजानायनि अनगायै बेले बेजे गनायजाथावै जेरावनोखि बेफोर बाथ्रा इम्पर्टेन्टआनो नङा बैफोर बाथ्राफोरखौसो नोंथांमोना माने इम्पर्टेन्ट होनानै नोंथांमोना ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों निउस मिडिया पर्टेलनि गेजेरजों आबां जाबां बाथ्राफोरखौ बुंफैबाय थायो जों रायजो राजानि सिगाङाव बेसे गनायथाव दिनै नोंथांमोना स्पेसियेलि नोंथांमोननि आद्रा थानाय खामानिफोरखौ मावनायाव मुखुब जा मावनायाव गोसो हो नाजा स्टेट गभर्नमेन्टखौ धमकी हो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ धमकी हो मानि थाखाय बिटिआर रेकर्डआ दिनै 5 इयार्स कमप्लिट जालांबाय आरो बे 5 बोसोरनि गेजेरावबो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि नांनानै थानाय सुस्रांनो गोनां प्रब्लेमफोरा दिनैसिमबो सुस्रांजादिया लोगोसे जों बुंनाय खोनायोमोन जे गभर्नमेन्ट दानो हायोब्ला गभर्नमेन्ट पावाराव जों फैनो हायोब्ला मोनफ्रोमबो प्रब्लेमफोरखौ बे पलिटिकेल पावारनि गेजेरजों जोङो सानफा एफा सुस्रांलांगोन नाथाय दिनैथ' गभर्नमेन्ट पावारावनो नोंथांमोना जिरायनानै जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ नाथाय अब्लाबो नोंथांमोना मानि थाखाय सुस्रांनो हादिया दिनै 5 इयार्स कमप्लिट जालायलांबाय हा लासिं सिं जोबोद लासिं सिं बेफोरबायदि नुथायखौ जों नुनामोन खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि